खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल नि खौसेथिनि सायाव फिन बाथ्रा बुंफिनदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव फिन आरोबाव बाथ्रा बुंफिनदों। थामहिनबा खौरांगिरिया सोंथि खालामदोंमोन बे समाव सावरायनाय आयदाया थामहिनबा बिपिएफ आरो इउपिपिएल खौ खौसे खालामनो थाखाय जुजिनाया माबायदि थासारियाव दं होननानै सोंथि खालामदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ फिननाय होदों जे बे समाव सावरायबाय थानाय आयदा थामहिनबा सोलिबाय दंमोन सावरायनाय आयदाया मोन्नैबो राजखान्थि हान्जाजों सावरायनाया मोजां लेभेलाव सौफैदोंमोन बा थामहिनबा सावरायबाय थादोंमोन। नाथाय बे समावनो हाग्रामा महिलारि थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' चिफ बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे सावरायनाय आयदाखौ थामहिनबा बे समाव बिपिएफ आरो इउपिपिएल नि जे खौसेथिनि जे सावरायनाय आयदाखौ बिथाङा नेवसिगारदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरोबाव बुंथिबावदों जे बे समाव बिथां हाग्रामा महिलारिया बे समाव खौसेथि गोजोन आरो बर' हारिनि जौगाथायखौ जुदि बिथाङा लुबैयाब्ला बिथांनि बाथ्रा बिथाङा जुदि बे समाव गोजोन खौसेथि आरो बर' हारिनि जौगाथाय हारिजों हारि खौसेथि थानायखौ लुबैयाब्ला बियो बिथांनि बाथ्रा होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा দুইটা দলক আমি আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে বা মিলা প্ৰীতিৰে আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আৰু এই কথাটো আৰম্ভণিও হৈছে এটা সৌহাৰ্দ্যপূৰ্ণ আলোচনাও হৈছে তিনিবাৰকৈ কিন্তু বিপিএফ প্ৰধান হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই তেওঁ আহি পিছলৈ তেওঁ এই আলোচনাটো ষ্টাৰ্ট কৰিছে। তো এইটো তেখেতৰ কথা তেওঁ যদি শান্তি নিবিচাৰে তেওঁ যদি ঐক্য নিবিচাৰে তেওঁ যদি বুজাবুজি নিবিচাৰে তেওঁ যদি জাতিটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত একত্ৰিত হৈ আগবঢ়াটো যদি নিবিচাৰে এইটো তেখেতৰ কথা আমাৰ ক'ব লগা নাই। आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव एबसुआ थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गोजोन खौसेथि आरो बड'फानि जे सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय खामानि मावबाय थागोन आरो जाय बिथांमोना बे समाव नेवसिगारनानै गोजोनखौ बे समाव लुबैया जाय बिथांमोना बे समाव बर' हारिनि खौसेथि दावगानाय थामोन्थाखौ बे समाव लुगैया बे लुबैयाया बिथांमोननि खोन्था होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जाय सुबुंफोरा बा जाय दैदेनगिरिफोरा गोजोनखौ हास्थाया गोजोनखौ लुबैया बेयो गावनो गाव हारिनिफ्राय जोबस्रांलांगोननिबो बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। আমি শান্তি আৰু জাতি নিৰ্মাণৰ কাৰণে উপেন ব্ৰহ্মৰ যি সপোন আছে সেইটোলৈ সদায় আগবাঢ়িম আৰু যিসকলে শান্তি নিবিচাৰে যিসকলে সমাজৰ মংগল নিবিচাৰে জাতিটোৰ মংগল নিবিচাৰে তেওঁলোকে সদায় সমাজৰ পৰা বাদ পৰি থাকিব। थारैनो मख'नांगोन जे गोरलै ओंथियाव बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ फोरमायनो नागिरदों जे बे समाव हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया बे समाव सावरायनाय आयदाखौ नेवसिगारदों होननानै बाथ्रा बुंनो नागिरनायखौ नुनो मोनो आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिथाङा हाग्रामा महिलारिया बिपिएफ आरो इउपिपिएल बे खौसे जानायनि लामायाव गैया बे बाथ्राखौ बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बर' रायजो राजाफोर आरो गोबां सुबुंफोरानो बे समाव गोजोन आरो खौसेथि आरो बड'फानि जे सिमांखौ मोगथां महर मोननो थाखाय जे मोनसे राजखान्थियारि मोननै जे हान्जा बिपिएफ आरो इउपिपिएल आरो गुबुन राजखान्थियारि हान्जाफोरखौ बा हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खौसे जाजानो बेखौ लुबैदों आरो थिग बेबायदिनो एबसुनि आफादगिरिया थांनाय 15 आगस्टआव बिथाङा गिबि खेबनि थाखाय खावलायदोंमोन आरो बे लेखानो सावरायनाय आयदायाबो सोलिदोंमोन। नाथाय बे समाव बे सावरायफुबाय थानाय समावनो बिथां हाग्रामा महिलारिनिफ्राय जे बे गोजोन आरो खौसेथिनि जे मोननै राजखान्थि हान्जाखौ जे खौसे खालामनाय बे खौसे खालामनायखौ नेवसिगारदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। দুইটা দলক আমি আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে
বা মিলা প্ৰীতিৰে আগবাঢ়ি যাব কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আৰু এই কথাটো আৰম্ভণিও হৈছে এটা সৌহাৰ্দ্যপূৰ্ণ আলোচনাও হৈছিল তিনিবাৰকৈ কিন্তু বিপিএম প্ৰধান হাগ্ৰামা মহোদয় ডাঙৰীয়াই তেওঁ আহি পিছলৈ তেওঁ এই আলোচনা নস্বাত কৰিছে आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे जाय बिथांमोना बर' हारिनि खौसेथि थामोनथा रैखाथि आरो बर'नि जे गोजोन बा गोजोनखौ लुबैया बे गोजोनखौ लुबैयाब्ला बिथांनि बाथ्रा होनानै बिथाङा बुंथिदों दानिया फैदो बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा मा बाथ्रा बुङो नोंथांमोननि गेजेराव होनि যে দুই আঞ্চলিক মানে ৰাজনৈতিক দল বিটিআৰৰ UPPL আৰু BPF দুইটা দলক আমি আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে বা মিলা প্ৰীতিৰে আগবাঢ়ি যাবৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আৰু এই কথাটো আৰম্ভণিও হৈছে এটা সৌহাৰ্দ্যপূৰ্ণ আলোচনাও হৈছিল তিনিবাৰকৈ কিন্তু বিপিএম প্ৰধান হাগ্ৰামা মহোদয় ডাঙৰীয়াই তেওঁ আহি পিছলৈ তেওঁ এই আলোচনা নস্বাত কৰিছে তো এইটো তেখেতৰ কথা তেওঁ যদি শান্তি নিবিচাৰে তেওঁ যদি ঐক্য নিবিচাৰে তেওঁ যদি বুজাবুজি নিবিচাৰে তেওঁ যদি জাতিটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত একত্ৰিত হৈ আগবঢ়াটো যদি নিবিচাৰে এইটো তেখেতৰ কথা আমাৰ ক'ব লগা নাই কিন্তু আমি শান্তি আৰু জাতি নিৰ্মাণৰ কাৰণে ভূপেন ব্ৰহ্মৰ যি সপোন আছে সেইটোলৈ সদায় আগবাঢ়িম আৰু যিসকলে শান্তি নিবিচাৰে যিসকলে সমাজৰ মংগল নিবিচাৰে জাতিটোৰ মংগল নিবিচাৰে তেওঁলোকে সদায় সমাজৰ পৰা বাদ পৰি থাকিব মই এইটোৱে স্পষ্টভাৱে ক'ব বিচাৰে নেকি যে হাগ্ৰামা মহোদয় বড়ো জাতি বিৰোধী মই বিৰোধী বুলি নকওঁ তেওঁলোকে ৰাজনীতিবিদ কিন্তু কথাটো স্পষ্ট যে নিজৰ স্বাৰ্থ নিজৰ ৰাজনীতিক গাঁথি নিজৰ ক্ষমতাৰ স্বাৰ্থত যিসকলে সদায় চিন্তা কৰি কাম কৰে তেওঁলোকে সমাজৰ কেতিয়াও মংগল নাভাবে মই এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ